मैया जों भैरबकुन्द पिकनिक जानो थांदोंमोन एकदम जोबोर मजा नांबाय किन्तु बेफोरखौ मा बुंदों नों मानो नों थाङाखै नामा ओहो थाङाखै आरे नोंनोथ' सोंदोंमोन ना गंबेसे बियारनि बथल लोंखो होनना What नों लोङो दा बेफोरखौबो आरे नांलायगौ बुङा मानो नों फाग्ला जायाखैथ' नै बेवहायलाय आरो माथो लाजिनो गोनां लोंनाय बुस्थुखौथ' लोंखागोनानो नोंनो बुंलाय लोंनाय मानसिना दोननो हानो आरे बुंना आब' सिट नाम्बार 108 औ मा खालामनो सानखोलै बेयो ओइ हिर' आयौ। साइड गोजांदोंना गोजाङाखैलै जाम्बि आरे साइड जा होमबा साला जेकेट नांलायलै आंनो दलर जिराय होनदों मा बे सिटाथ' आंनिनो आंथ' बुंदोंमोन ना गोदान बोसोराव बुलाया होननानै मालाबा फैनायनि आरो बेवहाय मा बाथ्रा दं नाय बेसेबा गोबाव लकडाउन आरो क्वारेन्टाइननि उनाव नोंखौ हले गैखाया आच्छा दे थिग दङ बिदिब्ला पाबजिखौथ' आं गेलेखायोमोन फ्रि फायारखौथ' आं गेलेखायो आरो फौजि बेखौथ' मा बुंबावनो आरो प्रि रेजिस्ट्रेसनबो खालामखाबाय खोनाबाय बेयो गेम गेलेनायखौ नागारबायनो नाथाय नोंनालाय नोंना मा जागोन गेलेनाय बुस्थुखौथ' गेलेगोन ना नों गेलेनायबासो बुजिगौमोन बेनो थुदो बेवहाय खामानि गैया लाजियो नै इसेल' जा इसेल' जाया दे जाया इसेल'थारलै जाया दे आं आरे लाजियो कर'ना भाइरास गैराथ' जादो जायै मानसिजों मानिथो नै खेला जाहोनायाव आरो माथो जायो जायो नङा जाया आंनि गोसो आं मा खालामो माथो नों मा खालामनो नों मा आं मा खालामनो खालामगोन रथ' नोंखौ नै नोंनो जानांला नोंनो कर'ना जानानै थैदो हेपि निउ यार 2021 ya बरिया दे माबादि हाय एसे थाब दे बा जेबो नङा दे मागौ ट्राइ खालामनो हागोन आफाया आंखौ फ्रि फायार गेलेनो बादा होदों आरो नोंखौबो बेखौ नों मा बुंदों नों मा सानखो होमबा सोर फाग्लायालाय गारनो हानोलै आदा थेवबो आं बावगारलांगोनलै आदा आं बावगारलांगोन आंथ' गेलेनायखौ नागारनो हागोन नाथाय नों बुंगोनलाय नों हागोन दा नों हागोन